रांजाफोर बिसोरनि बनानि बर'आ मख'नो एसे हाबसोफोरनि दं जोंहा आसाम सरकारनि जितु सांस्कृतिक महासंग्राम बियो दिनै भिसिडिसि लेभेलाव जायै पानेरि समष्टियाव दिनैहाय भिसिडिसिनि गेजेराव कम्पिटिशन माने समष्टि लेभेलाव जाफैबाय आरो खूब मोजां गोबां जोंनि जि टेलेन्ट दं खननाय मोसानाय आरो बेबायदिनो गेलेनाय माने बेफोर गासिबो दिनै माने नुजाबाय आरो बिनि गेजेरजों बिसोरो बेवहाय बाहागो लानानै गावखौनो गाव माने कम्पिटिशन जिल्ला लेभेलाव फैनानै रायजिक पर्यायाव थांनायनि मोनसे जांख्ला बियो सुजुग गतिके आं आसा खालामदों जोंनि समष्टिनिफ्राय जिल्ला पर्यायाव देरहासार जानानै रायजोनि लेभेलावबो थांनानै बादायलायहैनो हागोन आरो देरहासार जाहैनो हागोन आरो इसोरनावबो आं बेखौनो माने आरज गाबदों जोंनि मानव गेदेर आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बेयो मोनसे बिखान्थि आरो बिथांनि जि मोनसे मोन्दांथिजों बे हाबाफारिखौ लादों गमामायैनो बियो जोंनि जाखांबोनाय उन्दै माने लाइमोनफोर बिसोरनि जिउखौ गेलेनाय आरो माने हारिमुनि बिथिङाव माने दावगालांनायाव जथेस्थ' हेफाजाब होगोन आरो बेयो गावखौनो दानायनि मोनसे थुलुंगा आरो एबाराव जागायजेननायखाय रावबो इसिबां मिजिं खालामाखैमोन माब्रै जागोन ना जाया नाथाय एबाराव मोनथिनानै आं सानो फैगौ बोसोरनिफ्राय जेब्लाबो बिनि थाखाय साखाफारा जानानै थागोन साफ्रोमबो लाइमोनानो जे बे खेल महारान आरो सांस्कृतिक महासंग्रामाव जेरैखि जायाबाबो आं बाहागो लानानै आं गावखौनो गाव सासे मोजां खनगिरि गेलेगिरि बा मोसागिरि हिसाबै आङो दिन्थिगोन बेबायदि मोनसे जोंनि जाखांबोनाय लाइमोनफोरनि माने गोसोआव बे सोमजिखांगोन आरो इयुनाव जोंनि लाइमोनफोरनि जिउ दानायाव गोबां थुलुंगा होगोन बा हेफाजाब जागोन होननानै आङो मिजिं खालामदों ना बेखौ जोङो नायग्रोदों दा बेसेबांखौ माबायदि मदद होनो हायो मदद होलांबाय थानांगोन बिनिफ्राय जिल्लायाव थांगोन जिल्लानिफ्राय रायजो लेभेलाव थांगोन ओंखायनो गासिबो बाथ्राफोरखौ नायनाय जादों आरो बेवहाय गासिबावबो जोंनि चिफ मिनिस्टार बिथाङा गावनि जे खबर लाबाय थादों आरो बिथाङाबो बिथोन हरगासिनो दङ आं सानो बे मथे एडमिनिस्ट्रेसन आरो जों माने जायफोर थान्दैफोर माने MLA फोर जों बेवहाय गासिबो जि खालामनांगौ बेखौ खालामजोबगोन